आं दायो दोंसे खन्थाइ आवरायनो थाखाय आखायाव लानाय जादों। खन्थाइनि मुङानो जाबाय आइ। बे खन्थाइखौ सुजुदों खामारदैसा गोजौ फरायसालिनि सासे फरायसा फंबाय दैथुन बसुमतारिया। खन्थाइखौ दायो आवरायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। आइ। आं आइनि मेगनाव मोदै नुयोब्ला आंनि गोसोआ गाबखाङो। नोंनि मेगनाव मानि मोदै बोहैदों आइयै? अन्नानै आंनोबो फोरमायनो हागोन ना आइ? आंनि मेगननि नोजोराव नोंनि थाइनै मेगनाव मोदै बोहैनाय नुयोब्ला आंनि गोरबो बिखायाव जुजाइनि अर रोहो रोहो जोंब्लावो। आइयै, ओइ आइयै, आं मिथिगौ नों आंखौ लाना गोबां सिमां मिजिं नुदों। आंबो सिमां मिजिं नुदों आइ, जाय सिमांफोरा नों नुनाय बायदि। नाजागोन आंबो दान खोमसिनि सिमांफोरखौ मोगथां संसाराव महर होनो। आइयै, नोंनो आंखौ जोनोम होबाय। नों जोनोम होआमोनब्ला आं बे संसारखौ नुनाय नङामोन। नोंदि गावनि सोलेराव सानायनि बिसखौ लानानै जोनोम होबाय। थारैनो नों अनसुलि बिमा। अराय समसिम नोंखौनो बिमा महरै सिबिबाय थागोन आं आइयै। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।